गिबियावनो बयखौबो बड' निउस इउटुब चेनेलनि गोदान खौराङाव बरायबाय। नोंथांमोननि थाखाय बे समाव माखासे खौरां लाबोदों। भिडिअखौ जोबजासे नायलांनो दाबाव आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै साबस्क्राइब खालामना बेल आइकनआ अलाव होनानै ला आरो भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार खालामनो गुरै खावलायबाय। दानिया फैदो दिनैनि खौराङाव। गिबि खौराङाव दङ बे समाव बिटिआरनि मोनसे गोजोनथाव खौरांखौ मिथिनो मोननाय जादों। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव बिटिआरनि सा 17 सोद्रोमाफ्रा गाबोन 10 जानुवारि 2023 खालि गोदान दिल्लीनि नर्थ ब्लकआव मिनिस्ट्रि अफ हम एफेयार्सजों बिचारगिरिफोरनि दफा मावफुंनायनि सायाव सावरायलायगोन। अदेबानि बे सावरायनाया बेसेबां फिथाइ गोनां जायो बेखौ उननि समाव मिथिनो मोनगोन। मिरु एबसुनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'खौ गोख्रों हुमखि होदों। बर' सुरक्षा समितिया गोख्रों हुमखि होदों। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'खौ गोख्रों हुमखि। गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माखौबो गोख्रों हुमखि होदों। समितिनि गाहाय नेतारि माधव राजबंशीनि हुमखि। बिटिआरआव गामि थिसननायखौ लानानै गोख्रों हुमखि होदों बर' सुरक्षा समितिया। बिटिसिआव गामि थिसननाय आरो गामि दानख'नाय आयदाखौ लानानै सोमजिनाय थासारियाव गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ दायनिगिरि जानांगोन होनना हुमखि होयो माधव राजबंशीया। हारिमु हानजा सुनाय हाबाफारिखौ फैला जे बरगयारिआ बेखेवना होबाय। टंला दख'रा एबसुनि सनाथि मायथाइ फोरबो फालिथाय लोगोसे टंला गुदि बर' थुनलाइ आफादनि 37थि आरो टंला दख'रा आफादनि 22थि बोसोर सोलाय जथुम्माया दिनै गेवलां मेल। बेजों लोब्बा लाखिना दिनै फुंनि समाव गोजोन खौसेथि आरो थामोनथानि थाखाय गोजोन हारिमु हानजा सुनाय हाबाफारि बानजायो। टंला दख'रा बर' फरायसा आफादनि सनाथि मायथाइ टंला बर' थुनलाइ आफाद आबोबनि बोसोर जथुम्मानि जोबथा हाबाफारिनि सानाव हारिमु गोजोन हानजा सुनाय हाबाफारिखौ बर' सावथुन मुलुगनि फेस्ला फावगिरि फैला जे बरगयारिआ बेखेवना होयो। मिरु एबसुनि हारिमु नेथारि रुंसारि कनिका बर'नि गोथार सारादुखौ खुंफुंबाय। थांनाय 11 दिसेम्बर 2022 खालि कारनि जाब्रबथायजों जिउ खहा जानांनाय रुंसारि कनिका बर'नि सारादुखौ 8 जानुवारि 2023 अक्ट'खालि खुंफुंबाय। दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो हारिमु नेथारि कनिका बर'नि सारादुखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय रान्दनिपारा लोखि बाजाराव खुंफुंबाय। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। फाव फान्दायना षड़यन्त्र खालामना बर' फिसाफोरखौ हमनायनि बेरेखा बनसुनि गोख्रों रेलि। क'क्राझाराव मैया मिरु बनसुआ रेलि खालामदों। क'क्राझाराव बर' माहारि फरायसा आफाद बनसुआ रेलि खालामदों। दाय गैयाजासे आयेन बेरेखायै बर'फोरनि 3 दैदेनगिरिफोरखौ पुलिस बिफाना हमनायनि थाखाय गोख्रों रेलि। मेम'रेन्डामनि गेजेरजों थार बिजिरनायजों लोगोसे पुलिस बिफाननि बेबायदि खैफोद खालामनायखौ बिजिरनांगौ आरो साजा होनांगौ होननानै दाबि खालामदों मिरु बनसुनि आफादगिरि बनजित मन्जुल बसुमतारी बिथाङा। आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ दिनैनिफ्राय फिन बेखेवफिनबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिया बिबिसिआ लाइमोन आफादनि जुथुनाय आबहावानि थाखाय थांनाय 7 दान अक्ट'खालि बन्द' खालामथ'नाय जादोंमोन। नाथाय दिनै फिन लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवफिनबाय। आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ बेखेवनायजों लोगोसे लावखार ओंखाम जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफ्रा दिनैनिफ्राय जाफैफिननो हासिगोन होनना आइपुवालि लावखार ओंखाम जाग्रा थावनि सामलाय आफादा खावलायहरदों। बाथौ थानसालियाव गायनो अरायथा सिजौ बिफांखौ बरायना लांनो एबा रुजुना लांनो आर'जलाइ हांख्रायदों। फैबाय थानाय मागो दाननि 2थि मंगलबार जानुवारि दाननि 24 खालारखालि जानो गोनां गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै क'क्राझार सोहोर बागानसालियाव थानाय बाथौ ट्रेडिशनेल कालचार एन्ड रिसार्च सेन्टारा फैगौ 22 जानुवारि सानखालि बाथौ थानसालियाव अरायथा सिजौ बिफां गायनो थाखाय थि खालामदों। थानसालियाव गायनो गोनां बे अरायथा सिजौ बिफांखौ बरायना लांनो अदेबानि रुजुना लांनो थाखाय 20 बोसोरनिफ्राय 25 बोसोर बैसोनि गेजेरनि दुलाराय बर' आइजोफोरनिफ्राय आर'जलाइ हांख्रायदों। जायफोर थिखानाय बैसोनि गेजेरनि आइजोफ्रा बे थानसालियाव गायनो गोनां अरायथा सिजौ बिफांखौ रुजुनना एबा बरायना लांनो गोसो दं बिथांमोना बाथौ ट्रेडिशनेल कालचार एन्ड रिसार्च सेन्टारनो आर'जलाइ गथायनो हागोन। अदेबानि आर'जलाइ गथायनाय आइजोफोरनि गेजेराव लटारि खालामनानैसो सासे आइजोनो बे थानसालियाव गायनो गोनां अरायथा सिजौ बिफांखौ रुजुनना एबा बरायना लाबोनायनि खाबुखौ होनाय जागोन। धेमाजियाव गिख्रंथाव जाथाय। धेमाजि नोगोराव सानावनो सासेखौ गावथारदों। धेमाजि बेहरपारायाव जादों बे जाथाया। आसाम पुलिसनि सोद्रोमा गनायथिलाइ मोननाय साब इन्सपेक्टर आलक कुवारा सार्भिस पिस्तलजों गावथारदों अमैल बरुवाखौ आरो गावनो पुलिसनि खाथियाव गावखौनो गथायो। गावथारजानाय सुबुंनि मुङा अमैल बरुवा। बुथारगिरि आलक कुवारा डिब्रुगड़ सदर थानायाव साख्रि मावगासिनो थानाय सुबुंमोन। हा-हुनि सोमोन्दै जानाय दावराव दावसियावनो गावथारनायनि सन्देह खालामदों सुबुंफोरा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। आसाम सोरखारा गाबोन कामरुप मेट्र' जिल्लाखौ हाफ हलिडे फोसावदों। भारत आरो श्रीलंकानि गेजेराव बरसापारा क्रिकेट स्टेडियाम गुवाहाटीआव 10 जानुवारि 2023 खालि जानो गोनां ODI बादायलायनायनि थाखाय कामरुप मेट्र' जिल्लायाव आसाम सोरखारा खावसे सान बन्द' फोसावदों।